गोलाव सम फट' सेबखांनाय हाबा मावनानै गंसे सेलुन एन्ड मेकआप स्टुडिअ'नि दखान बेखेवदों सासे बर' लाइमोना। बड'लेण्ड सोमावसारनाय बायदि आफादफोरनि हाबाफारि गुबुन गुबुन बायदि हाबाफारिफ्राव गंसे केमेरा लाबथिंनानै सावगारि सेबखांबोग्रा बेखेव बसुमतारिया क'क्राझाराव 99 सिजर्स मुंजों गंसे गोदान इउनिसेक्स सेलुन एन्ड मेकआप स्टुडिअ' बेखेवदों। दिनै मोनाबिलिनि समाव क'क्राझारनि खोदोमथलायाव आर'नाइ कलेज हाबग्रा लामानि गंसे गिदिर बिल्डिंनि जोबथा फ्ल'राव फिट सिटी जिमनि एटाचआव गंसे समायनाय 99 सिजर्स मुंजों गंसे इउनिसेक्स सेलुन एन्ड मेकआप स्टुडिअ' बेखेवदों बेखेव बसुमतारि मुंनि सासे बर' लाइमोना। बेखेव बसुमतारिनि गोदानै बेखेवनाय बे सेलुनखौ बर'नि मुंदांखा सेरजा दामगिरि डक्टर गोमोथाव बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाबावो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर जयन्त नार्जारि बिथांमोना। हाबाफारियाव बाहागो लानानै बेखेव बसुमतारिनि गोदानै बेखेवनाय सेलुन एन्ड मेकआप स्टुडिअ'नि बागै फावखुंगुर जयन्त नार्जारि आरो डक्टर गोमोथाव बसुमतारिजों लोगोसे बेखेव बसुमतारिया माखासे बाथ्रा मिथिहोयो। दा आङो खोथाजों फिथाइनो जोबोद माबा जादों, माब्रै आं फोरमायगोन। फंबाया जे बे अबस्थायाव फैबाय, जोबोद खस्थ'बो लाबोदों फंबाय बेखेवा। दा आं बेखौ गोबाव समनिफ्रायनो मिथिगौ, लोगो मोनलायो आरो सावरायलायनायबो जायो। बियो दहाय जेरै फंबाय जयन्त नार्जारिया बुंलांबाय, बिदिनो बिथाङाबो बिनि खस्थ'नि सोमोन्दैनो जोबोद बुंलांबाय। दा बिथाङा जे जोबोद मोनसे खस्थ' खालामो फिउचारनि थाखाय, दा खस्थ' खालामै नैबे अबस्थायाव फैनो हाबाय आरो। दा बेनो 99 सिजर्स इउनिसेक्स सेलुन आरो नैबे खोदोमथलानि बे मोनसे माबा कलेज थाङोमोनलाय बेजोंहाय, आर'नाइ कलेज, बे सेरजोंनो मोनसे लामा थांनाय दं, बे सेरावनो मोनसे बिल्डिं दं। बेवहाय जायखिया उनावहाय माखासे एडभार्टाइजमेन्टखौ नुगोन फंबायनिफ्राय। दा नैबेखिनि जौगाबोनायावहाय आं दिनै गोमोफैदों जोबोरैनो। दा बेवहाय जे माखासे फंबायनि खिन्थानाय बायदिब्ला जोबोद माखासे एक्सपार्टफ्राबो दङ, लाइमोनफ्रा जानाखि सोलोंनानै फैनाय बिसोरबो दं। आरो जेरै जेन'ब्ला नैबे दा ग्लबेलाइजेसन मुगाजों मोनसे सोमोन्दो लानानै आरो बा मिलायनानै बेवहाय जे दा जेन'बा जोंनि बर' माहारियाबोथ' गोग्लैसोनाय होननानै बुंनो हाला। मोनफ्रोमबो साइडआवनो बिथिङावनो माखासे मेकआप आर्टिस्टखौनो होन, माखासे जेन'बा सिनेमा शुटिं बा एक्ट्रिस एक्टरनि माखासे हाबाफारि, इडुकेसन साइड, कालचार साइड, मोनफ्रोमबो बिथिङावनो जों जौगाबोनो हाबाय। दा बे खेथ्रआवहाय नायनानै मोनसे मोजां थांखिखौनो आं लादों बायदि मोनदों फंबायखौ। बेनो जाहैबाय जेरै बिथाङा गावनो केमेरा खेबो आरो बेजों लोगोसेनो माखासे मेकआपनि गोनांथि जायो, जेरै एक्टर एक्ट्रिस रिलेटेड मोनसे जेन'ब्ला बे नैबे सिङावल' देलायहोनाय नङा बा मेकआप खालामनाय नङा, एखनबा जेन'बा आउटदुरावबो बिथांमोननिफ्राय थांगोन, बेखौ आं मिथिदों। बेनिफ्राय जोबोद गोजोननायबो मोनदों। बेवहाय माखासे टेकनिकेलनि माखासे माबाफ्राबो जालांबाय थागोन आरो मोजां लाइमोनफ्राबो इनभल्भ जानानै दंजोबो आरो फंबाय बेखेवजों गोबां बयबो सापर्ट दंजोबो। जोंथ' ए टु जेड जों सापर्टआनो दङ। जेखियानो जाया मानो नैबे जानाखि नैबे मेकआपनि मोनसे सिस्टेम, बे जाहैबाय गासिनो नैबे ग्लबेलाइजेसन मुगा बा मडार्न मुगायावहाय आरो बे जोंजों दा गोरोबनाय। जेरै जेन'बा नों बे देलायहोनायाव ट्रेडिसननिबो माखासे खोथा थायो, जेन'बा नों मडार्ननिबो खोथा थायो, जेन'बा जोंजों सोमोन्दो थानाय माखासे जाहाथे बेफोरबो मोजाङै मोजां माबा खालामलाङो फंबाया, बेनि सायाव नोजोर होयो। आरो नैबे जानाखि जों नैबे मिडिया पार्सन नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि बे 99 सिजर्स इउनिसेक्स सेलुनखौ दिनैनिफ्राय बेखेवबाय होननानै जाहाथे मोजाङै बड'लेण्ड एरिया बा आसामाव बा इन्डियायावनो मिथिजोबो आरो मिडियायाव फोसावनाय लोगो लोगो बे मेसेजआ इन्टारनेसनेल लेभेलावबो थांखायो। दा नंखायनो आङो दिनैनि नैबे जानाखि 99 सिजर्स इउनिसेक्स सेलुन फंबाय बेखेवनि, बियो जाहाथे दिनैनो मोजां रोखोम एडभार्टाइजमेन्ट जानानै फंबाया फिउचारनि थाखाय आरो
नेक्स्ट स्टेप लानानै आरो जौगालांबावनो हायो जाहाथे गोसो बायनो नाङा आरो गोसो बायखायाखै बे नाजाबोनायनि गेजेरजोंनो दिनै बे माबायावहाय अबस्थायाव फैदों फंबाय बेखेव बसुमतारिनिसिम आंनिफ्राय जोबोद जोबोद थेंक इउ आरो फिउचारनि थाखाय जाहाथे माबा मोनसे आरो गोजौसिन बिजनेस बा माखासे माबायाव थांनो हाबावो बेखौ आं आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबो। बे सेलुननि मुङा जाबाय 99 सिजर्स इउनिसेक्स सेलुन एन्ड मेकआपबो लाफागोन बेयाव ओमफ्राय लकेसना जाबाय खोदोमथला ओरै आर'नाइ कलेजथिं थांग्रा ओमफ्राय मेन रडनि खाथियावनो जायो। बेयावथ' जेनेबा हेयार काटनि माबाया गासिबो थाजोब्बाय ओमफ्राय हिन्जावफोरनिबो जेनेबा खानाय बोनायफोरा थाजोब्बाय ओमफ्राय मा होनोमोनलाय मेकआपफोरबो थागोन ओमफ्राय लासै लासैनो बारायलांबाय थागोन आरो दाथ' माखासे बुस्थुफ्रा गैजोबथ'वा लासैनो माने बारायलांगोन आरो। मानसि लागोन नामा साबेसे स्टाफ? मानसिया दा स्टाफा सानै दंथ'यो हौवासा सासे हिन्जावसा सासे ओमफ्राय सानबासो थानायनि उनाव फैबावगोन आरो सानै फैबावगोन। औ कर्स लानानै फैनाय बिसोरो अलरेडि बिसोरो मावबाय थायोबो दाबो माबा क'क्राझाराव मावखानायमोन आरो। माबायदि फिल खालामदों जिहेतु नोंथाङा फट'ग्राफारजों लोगोसे दिनै फालांगियाव आगान होबाय माबायदि फिल खालामदों? आंथ' गोजोननाय मोनदों आंखौनो आं माने मा होननांगौ लाकि। औ लाकि माने माखासे लोगोफोरबो दङ माने गोबां सापर्ट खालामदों ओमफ्राय माने आंनि सायावबो माने गोबां नाजानानैसो बे जाफुंदों आरो माने फट'ग्राफार हिसाबै बेसेबां गोबाव खामानि मावो? आङो फट' खेबबोनायाथ' गासै 5-6 इयार्स जाबाय माने खेबै दिनैसिमबो माने खेबबाय थायो दाबो खेबलांबाय थागोन उनावबो खेबलांबाय थागोन आंनि खामानियाथ' बेनो फट'ग्राफारानो फट' भिडिअ बेखौनो आं मावलांबाय थागोन आरो। जायफोरा खानाय सिनजानो बा स्टाइल मा मेकआप बेफोरखौ मा खावलायहरगोन दा रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय? जोंनोथ' दा बेयाव मोनसे सेलुन खुलिनाय माने जेनेबा कास्ट'मारखौनो जोंनो नांगौ जाखायो दा बिसोरखौ आं माने गुरैयै खावलायहरो जाहाथे जायफोरा मिन्थिदों बा नुदों बिसोरो माने फैयो आंखौबो जेनेबा एसे मदद खालामफैयो सापर्ट खालामफैयो थुलुंगा होफैयो बेनोसै आरो। बाख्नायथाव हाबाफारि जोबोद मोजां मोनदों लेंहरदों फंबाया आंखौ बेखेवनायाव फैयो आदा होननानै लोगो मोनलायबाय थायो फंबायखौ बै समनिफ्रायनो बायदिसिना फिसा फिसौ मिटिं हाबा हुखा बेफोरावहाय फट' खेबथिंबाय थायोमोन केमेरा मोनसे लानानै बिथाङा फंबाया दा बेखौ नुबोबाय थाखायो लोगो मोनबाय थाखायो ज' मिटिं दावथिङावबो नुबोबाय थायो माने जेरावखि लेंहरा थाङो हाबा हुखायावनो होन मिटिं दावथिङावनो होन दा दिनै बेबायदि मोनसे गावनि एक्सट्रा स्पेस बानायनो हानानै बेवहाय माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो नुनानै बेखौनो होनो डेभेलप बेबायदिनो डेभेलप जालांनांगौ बेबायदि उन्नति जानायखौ आं जोबोद मोजां मोनो आरो बिथांनि बेबायदि प्रफेसनेल लाइफखौ बेबायदि आरो स्टेबल आरो एक्सपान्ड खालामनायखौ आरोखि दा खोथाया जाहैबाय मा बेवहाय दखानावहाय मा उपलब्धि बा जेन'बा मा मोनो मा एभेलेबल बेनो जाहैबाय इउनिसेक्स सेलुन होनदों दा बिथाङा बेजों लोगोसे मेकआपनि माखासे कर्सबो लानो हागौ बा मेकआपनि माखासे मेटेरियेल्सफोर मोनगोन बा मानसिफोरखौबो बाहाय एभेलेबल मोनगोन सोरनिबा हाबायावहाय ब्राइडेल मेकआपफोर खालामनोबा बा फिल्मस एलबाम्स सिनेमा बेफोरावहायबो एक्टर एक्ट्रिसफोरखौ मेकआप खालामनोब्ला बिनिफ्रायनो कन्टेक्टबो खालामनो हागोन आरो बेवहाय बिथाङा गावनो भिडिअबो खेबग्राखा फट'ग्राफिबो खेबग्राखा मडेलिं बायदिसिनानिबो फट'ग्राफिबो बेवहाय खेबनाय जागोन आरो एलबामफोर बानायनांगौबाबो बानायगोन बिनिफ्राय हाबानि माखासे भिडिअफोरबो बिथाङा गावसोरनो खेबनानै गावसोरनो एडिटिं खालायनानै हरो फट'ग्राफिबो खालायनानै हरो इकुइपमेन्टस एभेलेबल दा मानसिफोराबो एभेलेबल बियो जास्ट नट अनलि दखानावल' जानानै थानाय नङा बियो बाहेरायावबो थांगोन बायजोआवबो लेंहरनो हागोन बिनिफ्राय कन्टेक्ट खालामनानै
फुल एडभार्टाइजमेन्टखौ बिथाङा गावनि वेबसाइट बा पेजाव होनो हागौ बेखेवनि बेहाय फंबायनि पेजाव होनो हागौ आरो दा थिग बेबायदिनो आङो जोबोद बाख्नायनो मोनदों इसोरनाव आर'ज गाबदों बेखौनो बे बिथांनि बे बिजनेसा बिथांनि बे थांखिया आरो अरलांबावथों गुवार जालांबावथों बयबो मिथिथों कास्टमारफोरा मोजाङै फैथों लोब लोब फैथों नुजाफैथों बेखिनियानो आरोखि आं इसोरनाव आर'ज गाबनानै बिथांनि फिउचार लाइफनि थाखाय मोजां जाथों बिनि थाखाय आङो इसोरनाव आर'ज गाबनानै फोजोबनाय जाबाय आं गोजोन थेंक इउ 99 सिसार बे जाबाय मोनसे सेलुन काम मेकआप स्टुडिअ जाय अन बाय बेखेव बसुमतारी बिथाङा गोबां समनिफ्रायनो फट' खेबै खेबै नैबे थाखोसिम सौफैनानै दिनै कदमथलायाव गोजोरै गायसनदों बेनिखायनो आं खावलायनो सानो आथिखालनि सेंग्रा सिख्ला लाइमोन जोंनि सावथुनाव बा जायखुनु हारिमुआरि बिथिंजों लोब्बा गोनां बयखौबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंहा क'क्राझारावथ' गोबां बेबायदि सेलुन दङ नाथाय जों लुबैयो मा जोंनिनो सासे सेंग्रा जाय गोसो जानानै ओंखारबोदों बर' लाइमोन बा बर' सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोननाय बा प्रफेसनेलिज्म जानो थाखाय बिथाङा गाव नाजानायजों लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरखौ नैबे फोथाराव देलायनाया जे मोनसे जिउनि गोनांथार खामानि बेखौ बिथाङा दिनै गोसोआव लानानै नैबेखौ खुलिदों स' बेनिखायनो आं बयखौबो खावलायो जाहाथे बयबो मोजाङै फैनानै बिथांनि नैबे 99 सिस्टार पार्लाराव सेलुन काम मेकआप स्टुडिअ बेहाय फैयो लोगोसे सावथुनजों लोब्बा गोनां जोंहा एडिटिं खालामनाय बा माखासे फट'ग्राफि हाबानि देलायनाय प्राइभेट प्रग्राम फांसन बेफोरनि देलायनाय बेफोरबायदि गासैबो बिथिंखौ बिथाङा सरजाबदों ओंखायनो आं खावलायो फट'जोंल' नङा सिनेमा सावथुनजोंल' नङा समाजजों लोब्बा थानाय गोनांथार जानाय माखासे जोंनि फिसा फिसा बाहागो एलिमेन्ट्सफोराबो बिथांनि नैबे सेलुन 99 सिसराव बेखेव बसुमतारिया दिनै गायसननायाव नोंथांमोना एभेलेबल मोननो हागोन ओंखायनो आं बिटिआरनि बड'लेण्डनि गासैबो सेंग्रा सिख्ला बेल' नङा एसे बैसोगोरा उन्दै बयखौबो गोसो गुदुङै बिथांनि नैबेहाय मदद होनानै जों साफा साफा बिथांखौ थुलुंगा होफैयो बेखौ आं बयखौबो खावलायबाय सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव